मोनबा बिसिडिसि दं, मोनबा बिसिडिसिनि रायजोआ एकमात्र एनडिपिनि मावनाय बिसिनि कर्मनि फलाव जोङो आमटेका बे उत्तर ओनसोलनि बर'फ्रा बा रायजोफ्रा उदां जादों। बे बाजारावथ' जोंबायदि बर'फ्रा खुनु सासेबो बाय देवानि जानानै दादागिरि खालामनो जग्यथा गैयामोन। बिसिनि आखल आखु बिसिनि नाजानायाव जों थिस्थिनो हायि जाबायमोन, जों दाउसा मारिया बायदि जाबायमोन, जोंनि हाफ्रा बिसिनाव बन्दक थाबायमोन। माबोरै हथात फैनानै जे बेबायदि बिसोरखौ होखारफैनो हाखो इसोरसो मिथिगौ। गभर्नमेन्टआ मावनो हायिखौ एनडिपिआ मावदों बाबो। दा आंखौ दिनैनि बे मेलाव फंनैसो बुंनो थिननायखाय आङो सुंदैब्लाबो फंनैसोल' बुंनो सानदों। जिहेथु आङो 1969आव आङो बे आमटेका हालामाव खारबोदों। आंनि अरिजिनेल न'आ जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट, क'क्राझारनि हावरैहाय बनरगाव खासिबारि होननाय जायगानिसो आं। दा आङो हा हजोंहाय सोरमांगा दैया खुरखाजोबनायाव हजोंहाय हा हु गैयिखाय हा नागिरबायनायाव बेवहाय आं 1969आव आं खारबोदों। बे खारबोजेननायाव आं नुदों जे बर'फ्रा बेवहाय मा रोखोम रायजो जानो नागिरदों आरो बे जानो नागिरनाय रायजोफोरखौ मा रोखोम खालामदों गभर्नमेन्टआ। सानथ्रुहाय इभेकसन खालामदों, होखारदों, बेराफारसे न' सावदों, बेराफारसे लुफिनदों। बे रोखोम एखे जुज बागर एखेबारे बे रोखोम हा सिलायनायखौ आं नुफैदों। बेवहाय भाग्यआ मोजां आं खारबोस्लाबनो मोनै मास मोनसेनि उनावनो आसाम गभर्नमेन्टआ खिन्थु रनेन फरेस्ट मिनिस्टार बिनि दैदेननायाव जोंनि आमटेका रिजार्भनिफ्राय बे आमटेकाव हा गैयै ट्राइबेलफोरनो रायजो जाथोंसै होननानै आसाम गभर्नमेन्टजों रायलायनानै बे रिजार्भ ओनसोलनिफ्राय 54,000 बिगा हाखौ डिरिजार्भ खालामना होनाय जादों। आरो बिनि एगेन्स्टआव रायजोफोरनो हाखौ लाथोंसै ओरै होननानै लेन्डलेसफोरनो लेन्डलेसनि एलटमेन्ट इसु खालामनानै 385 घरनो एलटमेन्टबो होदों। आरो बेहायनो बेनि गेजेरजोंनो सेटेलमेन्टबो आरम्भ जाफैदोंबाय। मन्दल खानांगौ एसडिसि बहाय टिम थाफैनानै बहाय सार्भे खालामदों, सुबिदा मोननायखौ जायफ्रा मावदों जायफ्रा लादों बिसोरनो सेटेलमेन्टबो होबायमोनबो। दा बेनि गेजेरजों सोर सोरनि बुद्धि लानानै दिनै बाहेरा मानसिया दिनैबो गाबोनबो थफ्ला लायै लायै हाबफैयो आमटेकायाव बुजिनो हाया। एखेबारे ओरैबायदि जाफैबाय जोंनाव बेवहाय 40था 45था गामि दङ, 150-200था गामि जाबाय, हरनि गेजेरावनो गामि सृष्टि जायो। बे रखम अबस्था बे आमटेका ओनसोलाव जाबायमोन। दा बे अबस्थाजों जोङो थेवबो रायजो जादोंमोन, खिन्थु सानसे समनिफ्राय ओरैबायदि अबस्था जादों बेवहाय गोदान फैनायफ्रासो जोंखौ सैमा अमा बायदि खालामबायमोन। बिसिनि आखल आखु बिसिनि नाजानायाव जों थिस्थिनो हायि जाबायमोन, जों दाउसा मारिया बायदि जाबायमोन, जोंनि हाफ्रा बिसिनाव बन्दक थाबायमोन। दिनैबो मुलि गाबोनबो मुलि माइनि धर्था होनायखौ मुलि होनना बुङो। 8 थाखाजों महनसे, सोरहाबा एसे लोमजादों उदै सादों बहायबो हाखौ गायखानायखौनो बन्दक हैदों। बे रखम अबस्थायै जोंनि बर'फोरनि रायजो जानायाव बेवहाय एखेबारे ओरैबायदि जाबायमोन मा बुंनो। बे जोंनि बे दुखियानि माबा सुजुगखौ लाफैदोंमोन बिथांमोना। बेनि गेजेरजोंनो जोंखौ दिनैबो गाबोनबो माने दाफनाजों नारनानै जोंनि हाफोरखौ खबजा खालामजोबदोंमोन। फ्राय जोंनि हाफ्रा बिसिनि आखायाव थांजोबबायमोन। एक समाव जोङो सैमा अमा बायदि जाबाय, खुनु जाथियानो बेवहाय थिस्थिनो हाला। ओरैहाय मा आमटेकाल' नङा, ओरैबायदि हाबफैबाय खैला मैलानिफ्राय आराम्भ खालामनानै ओजों फाटाबारिनिफ्राय आराम्भ खालामनानै भुटान हाजो गंगार हाजोसिम बिसोरनो हाबजोबबायमोन। दा सारिगिदिं बिसोरनो मोनास्लाबनो हाया जोङो, माने न'आव फैनांगौआ। नोङो अमा माबा मोसौआबो गोमासै, मोसौ सिखाव इनायनो ओंखारबायमोन बेवहाय। बेनि गेजेरजों माबे इसोरा जे थिनहरखो बेवहाय इसोरसो मिथिगौ। बेखौ गभर्नमेन्टआबो कन्ट्रल खालामनो हायासै, रावबो हायासै। गोदो एबसु दंमोन, एबसुआबो एसे बिसार थिसार खालामबायनानै माबादोंमोन, खिन्थु बिसोरनि एगेन्स्टआव एबसुआबो जेबो एक्सन लानो हाया, खुनु पार्टियानो एक्सन लानो हायाखैमोन। जोङो दाउसा फारौ बायदि जाबायमोन। बे बाजारावबो हिन्दु बाङालिफ्रा सैमा अमा बायदि जाबायमोन। बिसोरबो थानो हालामोन। खिन्थु भाग्यक्रमे इसोरा माब्रैदि मा शक्तिखौ हरखो 93आव बहाय एकमात्र एनडिपि बे फंबायफ्रा माब्रै हथात फैनानै जे बेबायदि बिसोरखौ होखारफैनो हाखो इसोरसो मिथिगौ। गभर्नमेन्टआ मावनो हायैखौ एनडिपिआ मावदों बाबो, आरो बिनिफ्राय बिसोरनि मावनायजोंसो जों बहाय दा उदां जादों। जथेस्थ एनडिपिआ जोंनि आमटेका ओनसोलाव, आमटेकाल' नङा, खैला मैलानिफ्राय आरम्भ खालामनानै अर्थात मानास र'डनिफ्राय आरम्भ खालामनानै साहा मोनबा बिसिडिसि दं, मोनबा बिसिडिसिनि रायजोआ एकमात्र एनडिपिनि मावनाय बिसोरनि कर्मनि फलाव जोङो आमटेका बे उत्तर ओनसोलनि बर'फ्रा बा रायजोफ्रा उदां जादों। जों रायजोखौ मोनाखै जानो हागौ, बड'लेण्डखौ मोनाखै जानो हागौ, खिन्थु जोङो प्रथम पर्यायाव जोङो एनडिपिनि अननायजों जोंनि ओनसोलाव जोङो उदांखौ मोननाय जादों। दा जोङो हर थ्रोब सानथ्रोब जेरावखि थाङा मानो गिया लासै जोंनि खामानिखौ मावफुंजोबनो हायो। आरो बेनिफ्राय अनुस्थान प्रतिষ্ঠাनाव जोंनो लिडार जानो हायो। बे बाजारावथ' जों बायदि बर'फ्रा खुनु सासेबो भाय देवानि जानानै दादागिरि खालामनो जग्यथा गैयामोन, खुनु मानसियानो भाय लिडारबो जानो हायामोन। औ दासो नंखायखौनो, दासो माखासे मानसिफ्रा नंखायखौनो बारहावाजों लिडार जादों। खिन्थु बै समाव थायोमोनब्ला बिसोर कयजननि बुथार जागौमोन हिसाब गैया। दा बेबायदिनो आमटेकाव रायजो जानाया बहुद माने खस्थ'जों जाबोनायनि गेजेरजों जोंखौ खस्थ'निफ्राय उद्धार खालामफैनाया एकमात्र एनडिपिआ खालामफैदोंबाबो बिसोरनि अननायाव जों दिनै उदां। दा बेनिखायनो आं सानो एनडिपिआ जि खामानिखौ मावगोन जाथिनि थाखाय ओनसोलनि थाखाय, आं बेखौ अन्तरनिफ्राय आं सापर्ट खालामो। जे जायनि थाखाय जि दिनावनो जि दिननिफ्राय एपिपि खौ दादों होननानै आं खोनादों, आं खबर लायो, खबरखौ मोननानै आं खुसि जादों, मोजां मोनदों, गोसोजों आं हास्थायदों बे जाफुंब्ला हामगौ, जाफुंब्ला हामथारगौ। बे खारन बिटिसि ओनसोलाव जेसेबां पलिटिकेल पार्टि दं, बे पलिटिकेल पार्टिफ्रा जाथिनि नामाव खालामदों, सोरबाया सोरबा माबानि नामाव खालामदों, खिन्थु बे पावारनिल' फिसिना गभर्नमेन्टनि पावारखौ बोरैहाय लानानै बोरैहाय गाव माहाजोन जानो बे धान्दाजोंल' माने पार्टिखौ खालामगासिनो दं। प्रकृत जाथिनि थाखाय नंगौ सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बिसोर मावदोंना मावाखै आंहा बेहाय सन्देह दं। आरो बेनि गेजेरजों नैबे अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टिखौ जोनोम जानायखौ आं जोबोद मोजां मोनदों, जायनि थाखाय दा बेनिखायनो आं गुबुन हानजायाव दङब्लाबो आं सापर्टखौ होबोबाय थादों, आरो सुबिदा मोनोब्ला एसे सहायबो होनो हागोन खोमा, आं बेबायदिनोबो आसा खालामदों। जिहेथु आं दा प्रेजेन्ट आङो दस्रा पलिटिकेल पार्टियावसो दङ, बेनिखायनो आङो माने बेहाय दायथ'खौ लानो बादों, बे एसे बादोंमोन, आङो आपत्तिबो खालामदोंमोन आङो, जायनि थाखाय आं दहाय गावनि जिरेनफोरनि सिगाङावबो आं बुंदों। दा उफाय गैया, जाथिनि सार्थआव नंगौआव बाहागो लानायाबो बे फाब नङा। पलिटिकेल दला मा दिनै दं गाबोन गैया। नोङो पार्टिखौ जि 101टाखौ खालामनो हायो, जेराव आदर्श दं, जेराव उद्देश्य सथिक, बे सथिक थानाय सथिक माने माबा थानाय दलावसो नोङो सोलायनानै थानायाबो नोंनि बुद्धिमानि खामानि जायो, आरो जाथिनि थाखाय जायो, आरो भबिसतनि थाखाय मोजां जायो। दा आङो भबिसतनि खोथाखौ सिन्था खालामनानैसो आङो दा गुबुन हानजायाव दङब्लाबो आं बेवहाय दिनै एसे आंनो स्वयं सशरीरै आं बेवहाय नुजानानै आं एसे भाग लादों, आंहा बिबान दंखायो। दा आंहा ओरैबायदि मोनसे माबा जाबोगासिनो दङ, आंना साननाया जे आङो गाबोन समफोरनो आंनि बिबाननिफ्राय आं नागारगोन आंनि दलनि खामानिखौ, आं बेखौ माने मोननैयाव खालामनो खारन दुमुखिया नुगोन। बे हिसाबै आं लुबैदों जोंनि आमटेकानि रायजोफ्रा बा नैबे मानास र'डनि साहा थानाय मोनबा बिसिडिसि, पाटाबारि बिसिडिसि, खैला मैला बिसिडिसि, आमटेका बिसिडिसि, आरो बेनिफ्राय आनन्द बिथिनि बिसिडिसि, बागमारा मालिबिटा बिसिडिसि, मोनबा बिसिडिसियाव 25,000 भटार दं रायजोफोर। बे मोनबा बिसिडिसिनि 25,000 रायजोखौ एनडिपिआ उदां खालामदों। दिनै जायफ्रा खोनायोब्ला गाज्रि मोनगोन बिथांमोना, खिन्थु बिसोरो जोंखौ मन'जोब्बायमोन। बिसोरनि मन'जोबहोयिया एकमात्र एनडिपि। दा एनडिपिनि अननायाव जों मन'जाजोबाखिसै, बेनिखायनो जों रैखा मोनदों। बिनि बिनिमयाव जोङो एनडिपिखौ सापर्ट खालामनाया जोंनि बे मा होनना बुङो माने मानबतानि दायथ'। निमक हारामि बेखौ जों दिन्थिनो नाङा। एनडिपिनि अननायजों जों जायगा मोनदों, एनडिपिनि मोननाय अननायजों जोङो जायगा माबा उदां जादों। बे हिसाबै जोङो बे खेथ्रआव नैबे दानि गोदान पलिटिकेल हानजा जेनाखि एपिबि बेखौ जोङो सापर्ट होनाया जोंनि थाखाय नितान्त प्रयजन। आं बेखौ अनुभब खालामो आरो बेखौनो आङो रायजोफोरखौ खावलायो, नोंथांमोना जिखि दल थाया मानो, आं मिथिगौ सोरबा बे दलाव दङ, आं मिथिजोबगौ। इभेनखि जोंनि बे एनडिपि सेंग्राफोरनि गेजेरावबो सोरबा सोरबा दङ, उफाय गैयियाव थाथ'दों बेसाराफोर, बिसोरनि बिदा फंबायाबो दङ। दा जोंहा सम सोलायनो सम दं, सोलायनो सम दङ। दला सोलायोब्ला एक घन्टानि गेजेराव सोलायग्रोबनो हायो। कारण मोजांनि थाखाय नोंनो सोलायनायाबो नोंहा बेबो मोनसे पबित्र दायित्व। दा बेबायदिनो पबित्र दायित्वखौ पालन खालामनानै जोङो जोंनि बे मोनबा बिसिसि रायजोफ्रा ज' जानानै ऐक्ययैनो जाहाथे जोङो दानि फैगोन बिटिसि इलेकसनाव खेबसेखौ खमसे खम मावनाय मावैखौ उननि बाथ्रा, जोंनो जोंखौ उद्धार खालामबायब्ला जाय मानसिफ्रा जाय माने माबाया सक्तिया जोंखौ उद्धार खालामदों बिसोरखौ जों खेबसे सहाय खालामनाया जोंनि बे मानबता धर्मनि मोनसे धर्म होननानै बुंजानाय जागोन। आरो बे धर्मखौ पालन खालामनो थाखाय आङो रायजोफोरखौ खावलायो, नोंथांमोना खुनु प्रकारै नार्भास जानो नाङा। बे फैया बेखौ दा बुं, बे दला फैथ्रा बेखौ दा बुं। दहायनो जोंहा अनजुलि बिनानावा जों बुंखाबाय, बे दलखौ दानायजों लोगोसे मेसेजआ मेसेज औ बिनि गेजेराव बर'फोरनिफ्राय अन्यान्य अना बर'फ्रासो बांसिन मेसेजखौ होदों। होमब्ला सापर्टआ दं, मोजांखौ लुबैदों। जोंनासो बर'फ्रा बे सामान्य न' गंसेनि थाखाय पार्टियाव थायो, मात्र 1.5 लाखल', 1.5 लाखनि न'नि थाखाय नों मानो बेसेबां फाग्ला जादों फालाय? बे सरकारा गभर्नमेन्टआ होयियाव जों बोरै न' लुनानै थाबोखो? ओमफ्राय अरुणोदयाथ' माने जोंनि बिटिसि सरकार होनाय नङा, बे बिजेपि गभर्नमेन्ट माने हिमन्त बिश्व शर्मासो होदों। बे गामोनब्लाबो होगोन। बे हिमन्त बिश्व शर्माया जुदि पावाराव थायोब्ला 26आव बिथाङा होगोन। एपिपि थायोब्लाबो बेबो बेहायबो जों मोनफागोन। बेखौथ' एपिपिनो होनाय नङा, बेथ' नङाना। दा बेनिखायनो रायजोफ्रा सर्ट माइन्डजों राजनिति खालामनायनि नामाव बाबा दोलोआव थानानै गावखौनो एखेबारे जाहिर खालामनानै गावखौ दिन्थिनाया थिग नङा। औ आं बेखौसो नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों, अन्नानै नोंथांमोना बे बेलायाव एनडिपिखौ सापर्ट खालामनांगौ। कारण एनडिपि हिसाबै जाथिनि एनडिपिनि समस्या नंथारगौ, राजनितिक समस्या। दा बे समस्याखौ समाधान खालामनांगौब्ला राजनितिक भाबै नङाब्ला सिखा रुवा सिलाय लानानै दा जर जबरदस्तियै दावहा नांनाय बे समस्याखौ समाधान खालामनो हाया। दिनै बिटिसिआव बेसेबां मा जादों बेखौ नोंथांमोना हयथ' मिथिजोबा जानो हागौ, खिन्थु जों मिथिगौ। नैबे सिगांनि बुंथिगिरिफ्रा गासिबो मिथिजोबगौ। जोबोद दुखुनांथाव अबस्था जानानै दङ। नोंथांमोना मिथिगौ इलेकसन सिगाङाव थांनाय बिटिसि सरकारनि लिडारफ्रा आखायाव लेखा लायै लायै घरे घरे हाबदों साख्रि होनो होननानै, आरो ट्रेक्टर होनो होननानै अनेक रोखोम अनेक माने लिस्ट लालाबायदों। दा बेफोर बहा थांखो फालाय? एथ' सहजै खुगाजों होनो हाया। पावारा सोरनि दारै माब्रैहाय जादों, बोरैहाय बाबेनिफ्राय थाखा मोनो, बिसोरो बेखौ बुजियाव बुंदोंमोनबो। दा गावसोरनो बेसाराफोर माने फल्स जाबाय, फल्सआव गोग्लैबाय। बेनिखायनो बे बिपि माने एपिबिया बेबायदि प्रतिश्रुतिखौ होआ, थाखानिबो लालसा जोंनाव खुनु लेनदेन जाया। नोंथांमोना आदर्शखौ मोजां मोनदोंब्ला जाथिनि थाखाय इयुन माने जोलैनि हान्जानि थाखाय जुदि नोंथांमोना मोजांखौ लुबैदोंब्ला जोंनो खेबसेखौ अननायखौ होदो। जोङो जोंनि समस्याखौ जेरै हायो एरैहाय जों सुफुंनो थाखाय सेस्था खालामगोन, बेखौ बिथांमोना खावलायदों। बेखायनो आंबो एनडिपिनि जानानै गेजेरावनो आं खावलायनो लुबैदों, नोंथांमोना अननानै देग्लाय गुबुन गुबुन राजनितिक दलनि बाथ्राफोरखौ बाद होनानै आंनि बिदा फंबाया जादोंब्लाबो, सोरबाया आंनि फंबाय आंनि बिदाया केन्डिडेट जादोंब्लाबो बेजों नङा, जों मावनानै जाबानो मोनजाखायो। नों सामायनो इलेकसननि नामाव जों 1000 थाखा मोनोब्ला बेजोंनो जे जोङो आदर्शखौ नागारनांगौ बेथ' नङा। दा बेबायदि दाजाथों, बेबायदिखौ जानो नाङा नोंथांमोना। आङो नोंथांमोनखौ गुरायै खावलायदों एनडिपिनिसो। दा बे हिसाबै आङो नोंथांमोनखौबो बे खेबसेयाव खौसेयैनो एपिबिखौ मदद होदो होननानै आङो बयखौबो खावलायनानै आंनि बुंनायखौ बेहायनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।